आरे दाननानैसो हरो माथो माबा हमलै थुनथुलि हम नों हमाबालाय मा आं हरालासे थागोन नामा आंथ' हरबायानो थाखागोन ना माब्लाबाथ' खेबसे हमगोन ना नोङो आं नोंखौ मार गोसोथोयोलै थुनथुलि दानिफ्रायल' नंखाया सिगांनिफ्रायनो नोंसो दाबो आंनि गोसोखौ हमनो हायाखैदां नोंनि लाइफआनो जेबो जायाखै फिउचाराथ' दंबावोसो दाबो आरे गोसोथोनाया ओरैनो माबाजोंल' जायो नामा गोसोजोंसो जायोब्रा एकदम हार्ट फिलिंजोंसो जायोना सा साज्रां मोजां मोनाब्रा आं नोंखौ साननानै नाय दासिमबो आं नोंखौ जेबो मुगैया नों हाबा जाखांबाबो होमबा आंनि अननायखौ साननानै नायदो नोङो मानोथाय थुनथुलि आंनि सेराव गुबुना जायखि समायना सिख्लायानो जाया मानो थेवबो आंनि गोसोआ दि नोंखौल'सो हास्थायो ना मा खालामनो नोंनिफ्राय मा एन्सार मोनगोन आं मिथियालै नाथाय नों आंखौ रागा जोंबाबो गाज्रि मोनबाबो आंथ' बुंनांगौखौ बुंबायना आरो सोर फाग्लाया मेगन साना बेफोरबायदि खालामखोथाय एसे खबर लानो नांसिगोनलै माने बे प्रब्लेमखौ सल्भ खालामबासो थुनथुलिया एसे माने गोसोखौ मोजां मोनगोनदां ओमफ्रायसो आंखौ साननो हागोन बियो बैफोर खोथायानो बेखौ परेशान खालामगासिनो जारलासो जागोनलै सयथिबो आबा लक्ष्मण मा जाखो आयै मा जाखो माने दहाय सासे मानसि फैदोंमोनहाय नोंखौ सोंफैदोंमोन सासे माने सानैयानो सासे लामायाव दंमोन सासे न'आव फैना सोंफैदोंहाय आंलाय बुंदोंमोन हा नोंखौ फन खालामबानो जायोना होननानै फनालाय खालामदोंमोननो नोंहा माथो फनानो नाङाखै अखा हानानै सासे लोगोनि न'आवसो थांदोंमोनलां ओमफ्राय मा खालामनो आरो नेटाबो नाङाना बिसिनिथिं बारा बेखायनो नाङाखैमोनदां सोर लोगोमोनबा नामखौ सोङाखै नों सोंदोंमोन हा बुंदों आरो माबा मोनसे खामानिनि दिलनि खोथा रायलायनांगौ दंमोननो आं होनबाय आरो हा बेबा मा दिलनि खोथा आंथ' मिथिलाना हाबा खोन्थाबानो बुजिगोन होनदों आरो नोंखौ दिलनि खोथा माने हो आयै माबा आंनि मानसि जागोन खोमा माने लोगो दङ आं फनाव दा रायलायहरगोन दे बुजिखाबाय आङो ए दे बुजिबायबालाय हा माथो आंथ' मिथियाबो नालाय जिरायनो थिनदोंमोन आं दसे नेनोबो थिनदोंमोन गैया नेयासै थांबाय आरो मोनसे माबा बुस्थु होलांदोंहाय नोंनो आबा बै नोंनि बिसिनायाव दोनबाय आङो ओमफ्राय आबा हालौनांगौआ दा मानसिखौ रायलायहरखाबाय दा नोङो अखाखौ नेबाय थानानै नै सिगाङाव गायनायाबो मोजां जायासै आरो नै दा एसे गायबावनांगौमोन हालौनांसिगोन आबा अखायानो दिनैसो हाथारदोंबा औलै आयै बे बोसोराव मारै जाखोथाय जायखिजाया एसे हाबाय मोजाङानो जाबाय दे थेवबो नांबावगौमोनलै ने अखाया बिदि खेबसेल' हाना बोरै जानोब्रा हागोनदां र' एसे थेवबो दा हाना मोजांसिन जाबायना हालौनाया मानसिखौ माबा हरदो सोलाब मारोना सोलाब मारा एसे थाब खालामाबा जागोन दे आयै दा फन हरफिनगोन आङो ओमफ्राय दे होमबालाय आबा आरोबा गथ' बे थुनथुलिखौ बिराद गाज्रि खोनाथारदोंहां आरो बेजों खबरदारहाय फनबो दा रायलायखासै आं बुंखादो फनावबो नुवाखै नोङो मा गोसारदों बेफोरखि मोजां हिन्जाव जायोनाहाय बेखायनो बुंदों आं बिदिजों लोगोबो जानाङा मिथिबाय हिन्जाव लोगोआलाय आरो मा हिन्जाव लोगोजों एसे बिदि लोगो जायो नामा आयै बेफोर गासिबो नंखाय गोसारनायसो नोङो फोथाया जानो हागौ नाथाय AI नि खोमाल बेफोरो दानि जुगाव एथबां माने सोरनिबा खर'खौ सोरनिजोंबा लगायदेरनोबो हायो सोरनिबा माथोखौ सोरनिबा माथोआवबो लगायनो हायोना बेफोरबायदि मेरला जासावबाय बेफोर आसलि नङाथ' थुनथुलिखौ इसेबां रायनाङालै इसेबां गाज्रि मोननाङा बिखो बिनि जेबो गलति गैया अब्लाबो नोंहालाय मा अरजों ब्लावो बेखौ रायखांबानो बेखौ एसे बुंबानो माने देहाव नाङो नोंहालाय जेबोथ' देहाव नाङा नोंहा एसेबां आरो अखाफोरनि फनखौलाय माथो मोजां हमनानै रायलायाखैमोननो नोङो आंनावसो हरना सोंहरदोंमोन फनाबो नांस्रायाखैमोननो उनाव अखाफोरा बिदि सासेना जागोन दे जागोन आयै आं उनाव रायलायगोन दे नों दा जेबो बुंथ'नांलालै आरो बुंखाबाय आं आबा बे थुनथुलिजों बारा गुलि खालामबाय थानाङा ओरैनो थिग नंखायाहाय बोथोराबो थिग नङा दानि जुगाव बेखायनो एसे मोजाङै साबधान नायनोसो हाखाथारलाहां बेफोरबायदिजोंबो रायलायबावबो मानो बे आइजोंबो मा जागोन ना मार गाज्रि मोननानै थाबायलै बे थुनथुलिखौ बे गोदोनि जाथायखौ लानानैनो हेलौ सनामोन माब्रै दं मा खबर दिनैसो एसे अखा हाबायलै ओमफ्राय मैयाबो लाबोनो हायासै दिनै दसे सम लानानै फैलायबाय नोंथांमोना गाज्रि दामोनसै जाहैबा नेना दंमोन दसे बेखौनो नायनानै गोजोनथ'लायदो जाबाबो जायाबाबो लाबोलायबाय नेक्स्ट एपिसडजों लोगो मोनफिनसिगोन दे होमबा बाय बाय बयनिसिमबो बिदिबा नायनानै बोरै नांदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोसे लाइकबो हरनो बायाबा लाइकबो हरबानो जाबाय दे सनामोन दे थाथ'लायदो अब्लालाय जों थांथ'नोसैलाय नेक्स्ट एपिसडजों फैफिनसैलाय बाय बाय साला अखासो हाना होबाय माथो एथ' मोजां बेरायफैदोंमोन सौहैखासिगौमोन जायगायावनो दुगैनो लेंहरगासिनो लोगोफ्रा अबेथिंजाय थांखोथाय फाग्ला ससेयाव लामा आन्दायबायलै आङो मेप नायनोबो ओमफ्राय माबायानो नेटानो नाङाना जायगायानो
थोद ससेयावथ' ओमफ्राय माथो न'बो गैया जेरैथिंबो एकदम दैबो गांसोबाय आंखो दहायलाय मोजांखौनो फैदोंमोन आरोलै लामायाबो थिगैनो दंमोन लोगोफ्राबो गावस्राबायब्रा ससेयाव आन्दायबाय आङो एथ' दुगा दुगा फैलायदोंमोन आं जारला जाबायलै दाना नेटबो नाङा माबो नाङा ओजों हस्पिटालनिफ्राय डाइरेक्ट ओजों थान्दा थान्दा दुगैयो होननायखाय फैलायथारदोंमोन अखाबो हाबावबायसोलै सुबादफ्रा आंखौ गालांलायबावबायना बिसोरो बालै मानिनांगोनलै बिसोरखौ र' दा थांबासो मोनगोन ओमफ्राय र' दै नागिरग्रोनांसिगोनलै गारामायानो रानथाबजोब्बाय दै बथलाबो जोब्बाय दैया ओजों हस्पिटालनिफ्राय डाइरेक्ट फैलायलायदोंमोन आङो दुगैहैनो होननायखाय गोसोआनो फुरथि जाबोलायदोंमोनलै आंना आरोबा एथ' किउट बेबि नुबोनानै गोसोखौ स्रां मोनलायथारदोंमोन साला अखाबो हाबाय लामाबो आन्दायबाय गेजेर ससेयाव न'बो गैबावासो बहा थांबावगोन र' आंलाय बबेथिंजायबा न'फोर नागिरनानै थोद दै लोंहैग्रोनांसिगोनलै दैखौलाय मा लोंनो मोनखायोना जेरावबो न'ल' मोनग्रोथोंसै लामायावबो जेबो दैनि माबा बेबस्थाबो गैबायबायथाराना बे ससेयाव बेरायनोबो लुगैयो थांनोबो लुगैयो जायगाबो नुफेराखै लामाबो आन्दायबाय नेटबो नांला लोगोफोरनोबो फन हरफिननो हाला जि जारला जाबायलै गेजेर ससेयाव गारामा रानथाबनायजों माजों जेबो माबा रायलायनोबो बोरैबा मोनलायलायथारबाय आंखौ दैखौनो आङो गाग्रोनांसिगोन माने आच्छा बिथिंजाय न' बैयाव गंसेल' नुहुरदोंलै आङो बै न' गंसेयावनो थांनानै दै लोंहैग्रोनांसिगोन आङो माबा जायो दुगैनो थांनो नागिरनाया बेलेग बेलेगसो जाना होयोलै फाग्ला फना नेट नांबाबो जाबायमोन खुनु खोथायानो गैलामोन दारमास दिनै माबा अखाबो हाबाय दखानबो खाथियाव गैया दै लोंबो आरो दैनि बेबस्थाबो जेरावबो गैया थांनोबो लामा आन्दायबाय जारला जाबायलै जारला जाबाय मेहेर थेंक गड जेनथेन न' गंसे मोनफैबायलै आङो सोरहानिथाय मोनथिला दैखौ बिनानै लोंसै आङो ओमफ्राय र' मानसि दङबाथ' बैयाव दंखलबो नुदों आङो मानसि गैयाबाथ' गैया दंखलखौनो साना लोंगारसैलां गांनो हाथारलालै ओमफ्राय मानसि लोगो मोनबाथ' मोजांसै सोंनानैबो लोंसै ओमफ्राय लामाखौबो एसे सोंसां ना बहायबासो खामानि मावोथाय न'आथ' दरजाया थाला मारिनायबो नङा मानसि दंदांलै र' गाबजिनां हारसा जाखो ना बर' जाखोब्रा मोनथिफेरलाय लाङाबो गाबजिनायनायलां सोरबा दंना न'आव अबे यार बर' बुजियाबालाय माब्रै बेबा सोर र' हिन्दीनि बुंनाय नायना हेलो भाई साहब हेलो बहन जी आंटी ओ अंकल कोई है क्या माथोबो गैयालै माथो एबो गैया उबो गैया हेलो सोरबा दंना कोई है क्या ओंखारबोदोब्रा सोरबा दंबा हेलो जी सोरबा दंना एनीबडी हियर सोरबा दङना ओंखारबोलाय प्लिज होद गाबज्रिबाय थालाला आं गारामा रानखांनायाव आं दंखलखौनो साना लोंहैसैलै होद सोर गाबज्रि फैलायखोब्रा हा जोंहानाव सोर सेंग्रा फैखो दे सोर जाखो नोङो बें गिथाव माथां माथो गाबज्रिबाबो दासो उनथिंजायनिफ्रायसो गुरब्लि नुजाफैबायब्रा जोंहानाव सोर नोंलाय सिखाव नामा बेफोरबायदिनो खुन हो तुम ओइ हामरि खुरमे खुन नों तुम मा लांफैदोंलै हा आरे हेलौ नङा आङो माने नोंस्रानाव बेयाव औ जोंहानाव मा नोङो चुरि खालामनो फैदो होद नङालै मा चुरि खालामलाबायनोब्रा थ' फिर किउ नों मानो जोंहानाव फैदोलै सोर नोङो ओमफ्राय आंथ' नोंखौ सिनाय मोनासै जेबो गिनाङा दे आङो मानसि गाज्रि नङा लामाजों फैबाय थानायमोन आरोना लामानि मानसि आङो थेवबो दा लामानि मानसि माने ओरै थांबाय दंमोन आरोना मोनसे जायगायाव नाथाय इमारजेन्सि आङो नोंसानाव बेयाव हाबफैनाय जाबाय अखाबो हाबाय दङ दैबो बिराद गांदोंमोन आङो बाखि जेबो नङा जास्ट दै लोंनोसो फैदों आं दै लोंनो हागोन ना नोंसानाव बेवहाय दैयाथ' जाबायथ' थांसै ओइ रथ' मा जाखो आयै मा जाखो अबाव थांनो नागिरदों नों बे हिनजावजों आरो मादै जोङो दखानथिंजाय ओरैजाय लामाथिंसो बार जाथावथाव थांनो ओंखारदो ओइ नों थांनो गोसो थां नाथाय आंनि फिसाजोखौ बेयाव लाबथिं गाज्रि खालामफानाङा गाव बायदि नों बायदि मा बुंनाय जादों बेलाय मादै मा बुंनाय जादों ओइ ओरै फै नोङो ओरै गोख्रै ओरै फै मा जाखो आयै जों लामाथिंजायसो थांनो ओंखारदों दा आरो थुनथुलिया दिनैल' नङाना जोंनावलाय फैखायो माथो जों सम सम थांखायोना सम थाङा नों ओरै फैग्रोलाय ओरै फै है माबा ओमफ्राय मा खोनासं बेथि नों थुनथुलिजों जेरावबो थांनो मोना
मिथिबाय न'आवनो था नांगौबा खामानि माव थेवबो नों बेजों थांनाङा गुबुनजों थांनो थां मा नाथाय मानो आयै मानो आं मिथिया नामा जों मिथिया फुरा गामियानो मिथियो फुरा दाना फनाव ससियेल मिडियाआवनो मिथिजोबसैनो माथो बे माबायदि मादै खोथाखौ मोनदों होननानै बेफोरबायदि बुंनाङा दे आंखौ आरो आंनि मोखाङावनो नों जानला मानला आंखौ बुंबानो जागोन ना जाया आंखौ मिथिया नंदोंना आंनि फिसाजोखौ गाज्रि खालामफानो सानदों गाव गाज्रिबा आंनि फिसाजोखौ लानानै दा थांखालै नों मिथिबाय हिनजाव आरे नों गाज्रि जायो जा सोरखौ लोगो हमो हम मोनायाव लोगो हमो ना सानाव लोगो हमो बबेथिं नों सोरजों रायलायो रायलाया खना खनला बेरायो बेराया नाथाय आंनि फिसाजोखौ फिदिंफाबाय दाना नोंनि उन उननो आंनि फिसाजो बेफोरबायदि नङा आयै ओइ नों सिरि था मादै ओंखारलां आंनि न'निफ्राय थांनो हासिगोन आरो बेफोरबायदि फैनाहाय लेंफैनो जानला मानला गावहाय बदनाम जाबाय दाना मालायनि फिसाखौ बदनाम खालामफानो सानदों नोंजों बेरायनाय माने बदनाम जाफानाय बुजिया सानदों आंखौ